दिनै डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सान फालिनायाव दिनै इरेक्टआव गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा मोनसे केक खानो नागिरदों आरो आं बे केकखौ गथायनो नांनानै आं खानो नागिरदों। तुमसे ही आशा इरादों के बस्ते तुमने भरे, मुट्ठी में ख्वाबों की जुगनू रखे, गम छुपा के अपने खुशियों का पता दिया, कर्ज ये हम कैसे चुकाएंगे भला।